हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनि गोख्रों खामानि मावनाय। पर्बत जरा बियाबाव सानसेयावनो मोनसे नङा मोनद' अन्थाइ खाम्फा गायसनदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 1 नं पर्बत जरा बियाबाव बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ मोनद' अन्थाइ खाम्फा गायसनदों। महामाया थिपखाय PWD लामानिफ्राय सांबान्दा गामिसिम, NH17 साथागुरिनिफ्राय सुखानजरासिम, खुथाबाग्रा नं 1 लामानिफ्राय खुथाबाग्रा नं 2 सिम, SDPC लामानि खुथाबाग्रानिफ्राय मदाथि दिबिथला RCC दालांसिम, SDBC लामानि दालांनि जागानि घाटनिफ्राय लालघाट दिबिथला डेप ब्लकसिम आरो थिपखायाव सुजित नार्जारिनि मेमरियेल अडिटरियाम हलनि अन्थाइ खाम्फाखौ गायसंनानै होयो बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ। दिनै आङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गोख्रों सरकारनि नेतृत्वआव जेवा 5 बोसोराव जोङो पर्बत जरा हिसाबै जे खामानि जे मोननांगौनिफ्राय बन्चित जादोंमोन जोङो 5 बोसोराव जेबो मोनाखैमोन। पर्बत जरानि रायजो राजाफ्रा जेनेरेल एरियानिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि ट्राइबेल एरियासिमाव जों जेबो मोनाखैमोन। दिनै आङो हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव आङो बेफोर खामानिखौ मावफुंनानै होनो हानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। देबिथलानिफ्राय आरम्भ खालामनानै आङो मोनथाम लामा सांबान्दा गामिनिखौ लाफानानै मोनब्रै लामा आरो अडिटरियाम आङो दिनै खेवफुंनानै होदों। बेनि आगोलबो हाग्रामा महिलारिया कयेक दिन आगोल अलरेडि टिपकाय टु महामाया लामा आरो महामाया टु टिपकाय लामा आरो टिपकाय टु गसाइगाव लामाखौबो बिराद मोजां प्रजेक्ट, बिराद गिदिर आरो मोजां प्रजेक्ट बेखेवनानै होदों। खामानिया आरम्भ जागासिनो दङ, आरम्भ जाबाय आरो टिपकायावबो स्टेडियाम आरो माल्टि कालचारेल कमप्लेक्स मिटिं हल बिथाङा बेखेवनानै होदों। टिपकायखौ सहर मोनसे रुप होनो थाखाय आं हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावो आरो दा आङो सांबान्दा गामिनि आंनि जोनोम गामि सांबान्दा गामिनि बे लामाखौ जों 5 बोसोरावबो जोङो एखेबारे बिराद भुगिदोंमोन। 5 बोसोराव मोनसेबो अन्थाइ गोग्लैयाखै, मोनसेबो लामानि हाद्रि गोग्लैयाखै, हा गोग्लैयाखै। बे लामाखौ दिनै RIDF फान्डनिफ्राय जोङो रुरेल इनफ्रास्ट्राक्चारनि जरियते जोङो बे लामाखौ आङो बेखेवनानै होनो हानानै आङो जोबोद गोग्गानाय मोनदों आरो बयबो रायजो राजाखौ जोंनि पर्बत जरानिफ्रायबो BPF दोलोखौ देरहाहोनो हानायनि थाखाय आङो देरहाहोनानै हरनायनि थाखाय आङो रायजो राजाखौबो आङो बे सेगावनो आङो साबायखर बावदों।